दिनै नैबे गेवलां फोथाराव नोंथां सारमोना जथुमनायनि गुबै जाहोना मा? जोंनि बे दिनैनि बे गाम्बारिबिल गेवलां फोथाराव जोंहा कसबा ब्लकनि आन्डाराव CLC चेयारमेननि थाखाय बिजाथि हिसाबै गसंदों। जोङो जनकलाल ब्रह्मखौ जोंनि बे कसबा ब्लकआव CLC चेयारमेन हिसाबै जोङो लुबैदों। जों दाबिदार जोंनि बे गाम्बारिबिल BCDC निफ्राय आरो कमल सिं BCDC प्लास भौरागुरि तुलसिबिल BCDC मोनब्रै BCDC आव बिथाङा गोग्लैगोन। बे BCDC नि आन्डाराव जों जनकलालखौनो दाबिदार हिसाबै CLC चेयारमेन हिसाबै जोङो मोनजानो लुबैदों आरोखि। मा समस्या एबा मा खारन? मा समस्या माने घटनाया जोङो गोबाव दिन बा गोबाव बोसोर जोङो CLC चेयारमेनखौ बे गाम्बारिबिल कमल सिं भौरागुरि तुलसिबिल बे BCDC आव जोङो रावबो CLC चेयारमेन जाफेरनो मोनाखै। दा आं बेखौनो बुंदों जे गोदोनिफ्रायनो हाग्रामा सरखार जानायनिफ्रायनो जोंनि बे फरेस्ट इउनियनाव बा गाम्बारिबिल कमल सिं BCDC आव रावबो CLC चेयारमेन जानो मोनाखै। गुबुन गुबुन गामियावसो जेरै बैसोदानसो बा गार्डेनपुराव सासे जाबाय CLC चेयारमेना आरो बेनिफ्राय बे महेस्वर ब्रह्म बेबो माबानि मावजि गामिनि बिथाङाबो जालांबाय। दा नाथाय जोंनि बे ओनसोलाव रावबो CLC चेयारमेन जानानै जों जानाय नुवाखै बा मोनफेराखै। जायनि फलाव जोङो मा होनो जोङो गोदोसोनाय बादि मोनगासिनो आरोखि। गोजान गोजानाव CLC नि बायदिसिना माल लायोब्ला जोंहा खस्थ' मोनो। केरिं चार्ज जायो बायदिसिना माल लायनायाव। बिदिनो मावजिगावनि महेस्वर ब्रह्म बिथाङाबो CLC चेयारमेन जाखांबाय। आरो ओमफ्राय गसाइगावनि रबिराम नार्जारि थारमाने माबा गार्डेनफोरनि माबामोन आरोखि मेनला। दा बिथां मेनलाबो CLC चेयारमेन जाखांबाय। दा जोंनाव रावबो गैया। जों बिनिखायनो दुखु मोननानै जों लकेलनि सासे CLC चेयारमेन हिसाबै जनकलाल ब्रह्मखौ जों लुबैदों। जाहाथे जोङो बिथांखौनो माबायो गायसनजायो आं बेखौनो खावलायबाय आरोखि। মই গাম্বাৰিবিল সমষ্টিৰে এজন নাগৰিক হিচাপে আমাৰ আঞ্চলিকতা যি এটা আঞ্চলিকতা এটা আমাৰ লোকেল মানে কেণ্ডিডেট নহয় লোকেল কিবা সমস্যাবোৰ যাতে আমি চৰকাৰৰ দৃষ্টিগোচৰ আমি লাভ কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমাৰ বিশেষভাৱে মানে খুব ইফিচিয়েণ্ট কেণ্ডিডেট হিচাপে কি জনক ব্ৰহ্ম তেখেতক আমি কেণ্ডিডেট হিচাপে আমি নিৰ্বাচন কৰিছোঁ। আৰু তেখেত যাতে গৈ আমাৰ কচুগাঁও ব্লকৰে চেয়াৰমেন হিচাপে নিযুক্তি পায়। আমাৰ এই অঞ্চলৰ যি এটা অসুবিধা আছে ভোগ কৰি আছোঁ ৰাইজে আমাৰ বান আছে ৰাস্তা ঘাট এইবোৰ সমস্যা যাতে আমি তেখেতৰ দ্বাৰাই সমস্যা সমাধান কৰি ল'ব পাৰোঁ তাকে আমি কামনা কৰিছোঁ। সেয়েহে তেখেতক আমাৰ ইয়াৰে চেয়াৰমেন হিচাপে অধ্যক্ষ হিসাবে আমি বাছনি নিযুক্তি দিবলৈ উপক্রম হওয়াত আমি ইয়ারে টানি অনুরোধ ধন্যবাদ। আমাদের এখানে যে সমস্যা আছে সমস্যার জন্য CLC চেয়ারম্যানের জন্য জনকলাল ব্রহ্মকে আমাদের দাবিদার হিসেবে লাগে, ওনাকেই লাগে আর কি। আমাদের অনেক সমস্যা আছে। এর আগে অনেক CLC চেয়ারম্যান ছিল, কোনো কাজকর্ম করে নেই আমাদের এখানে। আমাদের ভারগিরি ড্রেনের সমস্যা আছে, রাস্তাঘাটের সমস্যা আছে। এটার জন্য দাবিদার হিসেবে ওনাকেই লাগে আমাদের চেয়ারম্যান হিসেবে। CLC চেয়ারম্যান হিসেবে ওনাকেই লাগে, এটাই আমার বক্তব্য। गिबियावनो आङो गाम्बारिबिल BCDC कमल सिं BCDC आरो तुलसिबिलसिम BCDC निफ्राय ज' जानानै जोंहा सासे TCLCC सोद्रोमा नांगौ बिजाथि नांगौ हिसाबै चेयारमेन नांगौ हिसाबै जोङो बे गाम्बारिबिलनिफ्राय ओंखारनाय जोंनि मानगोनां जनकलाल ब्रह्म बिथांखौ आंबो रायजोनि जानानै खुब हामलायो। आंनो बिथांखौनो पार्टी जानो लुबैदों। बे हिसाबै जोङो बे बिथांनि दाबिदारनि पक्षयै जोंनि गासिबो बे ओनसोलनि जेंनाफोरखौ समस्याफोरखौ
सुस्रांनायाव जाहाथे बिथाङाबो गोसो होनानै मावनानै जोंनो सुफुंनानै होनो हायो बे हिसाबै जोङो खाथिनि जायगानि मानसि जानानै खेबसेबो जोंनाव TCLCCनि सोद्रोमाया जोंनि बे ओनसोलाव जाफेरिखाय बिथांखौ जोङो जोंनि सासे चेयारमेन जानांगौ TCLCCनि होननानै जोङो दाबि खालामदों आरो आंबो बाव गोसो गुदुङै जोंनि गासिबो बे हालामनि जानानै आङो बिथांखौनो आंनि गोरबोजों आङो सायख'यो गोजोन्थों। नमस्कार आं दिनै गाम्बारि बिल गेवलां फोथाराव फैगौ जोंनि ब्लक लेभेलनिफ्राय VCTC चेयारमेन लोगोसे TCLCCनि चेयारमेन नांगौ जानायाव जोङो बे BPF हानजानिफ्राय जोंनो गाम्बारि बिल गामिनि मानगोनां जनरलाल ब्रह्मखौनो आं BPF हानजानिफ्राय गोथार गोसोयै खावलायो आरो जोंनि हानजानिफ्राय जाहाथे बे बिथां जनरलाल बसुमतारीखौ TCLCCनि चेयारमेन हिसाबै गनायो जों बेखौ आं गोथार गोसो आर'ज गाबो जाहाथे बिथाङा जोंनि समस्त ओनसोलनि आनसलिकनि गासैनि वार्कार जानानै जाहाथे बिथाङानो मावथि फारिया जानानै जाहाथे गोथार गोसो मावो आं बेखौनो खावलायो आरो लोगोसे बिथांखौ जोङो बयबो ज' जानानै बिथांखौ जों नारसिनो आरो जों गाहाम हामलायनाय आंनि बुंनायखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय आं रायजो राजानि सिगाङाव दिनै आंनि गोरबो गोसोजों बावनानै नोंसोरखौ रायजो राजाखौ लानानै आं खुलुमबाय आरो आंनि बे TCLCC जोंनि ब्लकनिफ्राय आरो जोंनो नांगौ जनकलाल ब्रह्मखौनो जों बेखौनो लुगैयो आरो तेज नोडे गाम्बार बिल हेज जरूर दसे उद्देश्य दो नोवा कान गया आले उनी जनकलाल ब्रह्म उनी गिले सपोर्ट करते आले टोला खन और जतो राज्य खो नुइले सपोर्ट करते जेमन नुइ गे हुयु चेदा एनते आले माने चला हजू रे फराक फराक जगह को हुई चबायना उनका TLCC चेयरमैन उना इते आले नोडे लोकल रन ले सपोर्ट करते जेमन जाना सुविधा असुविधा ले हेज दाड़ेवा नुइ ठे नोवा गे रोड तेम चेक केदा जनरलाल ब्रह्मखौ जोंनो TCLCC चेयारमेन हिसाबै नांगौ जनरलाल ब्रह्मखौ जोंनो TCLCC चेयारमेन हिसाबै नांगौ जनरलाल ब्रह्मखौ TCLCC चेयारमेन हिसाबै जोंनो नांगौ BPF लं लेफ्ट हारामुलारि जिन्दाबाद हारामुलारि जिन्दाबाद खुलुमबाय आंनि मुङा जनकलाल ब्रह्म आंनि जोनोम गामिया गाम्बारि बिल आरो कुसुगाव ब्लक आन्दाराव गोग्लैयो दिनै रायजो राजाफोरनि लुगैनायाव आं गोसो गैयाबाबो ओंखारनाय जाबाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो थाखाय आङो आगान सुरनो नागिरदों मानोना जोंनि नैबे फर इउनियनावहाय माब्लाबाबो बेबायदि TCLCC चेयारमेन मोनफेराखै मोजां पर्टफलिय गैया आरो जोंनो हरा बेनिखायनो रायजो राजाफोर बुंबाय थानायखाय दिनै आं ओंखारबोदों आं रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय आगान सुरगोन जेब्लाबो आं रायजो राजानि खोथा लानानै आं खामानि मावगोन जनरलाल ब्रह्म जिन्दाबाद जनरलाल ब्रह्म जिन्दाबाद जनरलाल ब्रह्म जिन्दाबाद जय BPF ने